हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। Thank you. Enjoy. दिनै सान्दुं दुंनायनि थाखाय माइखौ लामनो थाखाय दिहुनबाय आरो इखानैसो अखा हाबाय थादोंमोन ना, ओंखायनो माइ लामनो हायाखैमोन। ओंखायनो दिनै आं माइखौ लामबाय आरो। बिराद सान्दुं गोसा जानायखाय बयबो कारजि रोसि लोंनो होननायखाय सेबनानै लोंबाय आरोना। ओमफ्राय जों सेमफ्रें जानो लुगैना सेमफ्रें हाननो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय सेमफ्रेंआनो जा गाहायाव लेमजोबना दङ। ओमफ्राय जों आखाइजों खाना लाबोबाय आरो सेमफ्रेंखौ। मालाबानिफ्रायनो जानो लुगैहाबना दोङो। नै जारौरौआ थानाया इदि थानाया गोदैथार जायो। लिची ठंडा ठंडा। Enjoy.